जाय हारिफ्रा दिनै ट्राइबेल बिदों बिथांमोना एडभान्स बिथांमोना पपुलास जाय हारिफ्रा ट्राइबेल बिदों बिथांमोना ट्राइबेल जानायनि जि मोनबा क्राइटेरिया बा केटेगरिकेलि मोनसे क्राइटेरिया सेट खालामनाय जादोंमोन प्रिमिटिभ ट्रेड्सनि बाथ्रायानो होन कालचारनि बाथ्रायानो होन बिथांमोननि आइडेन्टिटिनि बाथ्रायानो होन जिअग्राफिकेल आइसोलेशननि बाथ्रायानो होन साइनेसनि खोथायानो होन आरोबाव जि बेकवार्डनेस गोग्लैसोनाय हारि हिसाबै बे क्राइटेरियाफ्रा मिट खालाया खारन रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया नेशनेल कमिसन फर शेड्युल्ड ट्राइब आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल्स मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स मेनलि RGI आरो NCST आव 8 टाइम्स बिथांमोना रिजेक्ट जादों आसाम सरकारा सिगांनि सरकाराव दैथायहरनाय रिकमेन्डेशनखौ भारत सरकारा RGI आ NCST आ रिजेक्ट खालामदों 8 टाइम्स आरो दिनै 8 टाइम्स बे रिजेक्ट जानाय बे हारिखौ दिनैहाय थांनाय 2019 आव राज्य सभायाव जर जुलुमै भटनि अंकआव 2019 नि इलेक्शन 2021 नि विधानसभा इलेक्शन आरो पार्लियामेन्ट इलेक्शनखौ टार्गेट खालामनानै आरो बै समनि का आन्दोलनखौ होबथानायनि मोनसे परिकल्पनाजों माने RGI एबा नेशनेल कमिसन फर शेड्युल्ड ट्राइबआव माने प्रेसिडेन्टआ सहि होआबासिनो NCST निया भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय सहि लानानै RGI आव क्राइटेरिया मिट खालायाबासिनो क्राइटेरियाखौ बायदिसिना बेबस्थाजों मेनेज खालामनानै राज्य सभायाव बिलखौ टेबल खालामदों आरो दिनै बे बिला गोथां महरै दङ जिकुनु मुहुर्तआव जिकुनु बिनिमयाव राजनैतिक परिकल्पना आरो सार्थनि थाखाय 2026 नि आसामनि विधानसभानि बिसायख'थिखौ नायनानै आसाम सरकारा जिकुनु बिनिमयाव बेखौ पास खालामहोनायनि थाखाय रिकमेन्डेशन हरनायनि थाखाय दिनै खामानि मावनो नागिरनायखौ जों नुदों।